लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खेबसे बरायबाय जों दिनै बैसागो बोथोरनि मोसानायनि पिकनिक जादों ओमफ्राय संनाय खावनाय लाहार फाहार खालामदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादों मा मा नोंथांमोना फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांफैदो थेंक इउ संगासिनो ओंखामखौ संगासिनो नै दालि रुदो सिख्लाफोरनि दहयनो मलानिफ्राय दिहुननायनिफ्राय मानो दावदै होनायखौ फोरोङा बे दैया दुंखांबाय दै ओंखामनिया अमा बेदर पार्टिनि जों इदिनो जायो जों इदिनो जायो माइरंखौनो जायो जाथ'वाखै अबयसे दै फुदुंदोसो नै बेयाव ओंखाम संसै दा मोनानिसो नालाय लासै लासै लाहार फाहार खालामहोलांबाय आरो नै सिख्लाफोरा बैलारा नै बैलारा मानै बैलारा नै मासेल' मानै सिख्लाफोर दाबो जायाखै नामा ओंखामा दाबो जायाखै नामा दाबो जाया माला जागोन माला ओंखाम जानो मोनगोन लुगैलायलांबाय आंना बाराद्राय लुगैनाया देन्जारसो संग्राफोरा सान्द्रि नागिरखा दाउ सावदों अरानो गैया खामदों ना गैया रेडि दोनखायो सोरहाबो गोबाव अमा बारा होसिना रान्दिनो सोलायबाय एबार अमा बेदर आगे सनाया बयलार एवनो जा सनाया बेसे जाखासिगोन जोंहा बिमाया बिबौ सोलायदो दाउ बिबौ सोलायदो ओंखामा मोनबाय जोंहाना ओंखामा बया
जोंनि बयलार बेदरा मोनबाय আলহী আমাৰ গুৱাহাটীৰ আলহী আছে Ari eवबावलायबाय सुपारि दाउ सुपारि नै जोंना मेदामा संग्राया